Hello friends, Bodo Info official YouTube channel Assam Police exam syllabus pick update constable AVUB ni sayaw jai nongtangmona gobang negasno da finally latest update lana fideng manena gobang godan candidates dङ jai candidates फोरा माखासे update ko मोननो हागोन बे channel ni गेजेरजों हाय एबा भिडिअ नि गेजेरजों बेखायनो भिडिअ को नायदो जोबजासिम आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयर आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गुबुन साख्रिनि आसाम पुलिस बेनिफ्राय एसएससि बेनिफ्राय सेन्ट्रेल साख्रि स्टेट साख्रि बिटिसि साख्रि अपडेट नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर एग्जाम नोंथांमोना दानखौथ' मिथिखाबाय आरो बे एग्जामखौ नोंथांमोननिखौ कन्डाक्ट खालामगोन फिजिकल टेस्ट होनोबा जुलाइयाव जागोन आरो बेनिफ्राय एग्जाम दङ दा बे एग्जामाव फैनो गोनां नोंथांमोननि साबजेक्ट माबादि एग्जाम फैगोन बेसेबां लेभेलनि कुइसन दानगोन बेखौनो आपडेट जोङो बेयाव लाना फैदों स' बेखायनो जों कनस्टेबलखौ नायगोन एभियुबि खौ बेनिफ्राय कमान्ड' लेभेलाव पस्टआ बारायनायनि चान्सेसखौ नुहुरदों आरो जुदि बारायोबा एसएलपिआरबि अफिसियेल साइटआव नोंथांमोना मोनगोन एन्ड एसआइना एग्जाम जाग्रोगोन बेनिफ्रायसो फिजिकल टेस्ट कन्डाक्ट खालामगोन दा फार्स्टआव फिजिकल टेस्ट लागोन एभियुबि कनस्टेबलाव बेखायनो चिफ मिनिस्टारा बुंखाबाय जे नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ जुलाइयाव कन्डाक्ट जासिगोन टोटेल पोस्टआ हमना ला बेयाव 5563 भेकेन्सिस दङ नाथाय नोंथांमोना मोनसे टाइमावहाय आपडेट मोनदोंमोन जे सोर्सनिफ्राय मोनदोंमोन आरो गोबां मिडियायाव बुंदोंमोन 6000 नि बारा भेकेन्सि दङ होननानै चिफ मिनिस्टाराबो आपडेट होदोंमोन स' बेखायनो नोंथांमोननि पोस्टआ बारायनाय चान्सआ दङ बेनिफ्राय एक्जिस्टिं थाखानाय कनस्टेबलनिफ्राय एएसआइआव प्रमोशन हरगोन जेब्ला कनस्टेबलआ पोस्टआ लांदां जागोन आरो जुदि कनस्टेबलआ पोस्टआ लांदां जायोबा अबियसलि नोंथांमोननि एक्जिस्टिं दायो फैनाय भेकेन्सिया बारायनायनि चान्सेसआ दङ जुदि बारायबा आपडेटखौ नोंथांमोना मोनगोन दा यूबी कनस्टेबलाव हायर सेकेन्डारि लेभेलाव नोंथांमोना 1645 भेकेन्सिनि गेजेराव नोंथांमोना 30% वमेनफ्रा रिजार्भेसन दङ ओके स' बेनिफ्राय माइनास जागोन 30%आ हिन्जावसाफोरा बेयाव चान्स दङ बेनिफ्राय 2%आ एक्स एनडिबि केडार्सफ्रा बेयाव पस्ट मोनगोन जायखिजाया ओभरअल भेकेन्सिनिफ्राय अनलि एभियुबि कनस्टेबलाव 2% मोनगोन बाकियाव मोननाय नङा बेखौ बेयाव बुंदों स' बेनिफ्राय गुबुन हमगार्ड दङ बिथांमोना स्पेशल चान्सेसआ बारा देन फैबाय नोंथांमोननि एबि लेभेलाव स' एबिआव 2300 पस्टआ दङ बेनि गेजेराव वमेनफ्रा एबा हिन्जावसाफोरा 10% बेयाव रिजार्भेसन दङ बेयाव 10% लादों नाथाय यूबीआव 30% लादों स' बे डिफारेन्स दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै नटिस खालामबानो जाबाय देन फैबाय एग्जामा बोरै जागोन दा फार्स्टआव फिजिकल टेस्ट जागोन नालाय नोंथांमोना फिजिकल टेस्टआ जुलाइयाव लानाय जागोन होनना बुंदों चिफ मिनिस्टारा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि बे हाइट टेस्टखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो बे गोरोबनांगोन बे गोरोबासो नोंखौहाय फिजिकल टेस्टआव एलाउ खालामगोन मेडिकेल टेस्टबो सिम्पल लानाय जागोन टेनसन गैया नोंथांमोना रोंखागौ जायफ्रा गोदान स्टुडेन्टस नोंथांमोनाबो टेनसन गैया जास्ट मेडिकेल टेस्टआव पास जाखायो बेनिफ्राय चेस्ट हाइटआल' गोरोबनांगोन होमबासो रिलिखौ होनो मोनगोन नङाबा मोननाय नङा नोंथांमोना जुदि गोरोबाबा देन फैबाय नोंथांमोना जेब्ला हमना ला फिजिकल टेस्टआ जाबाय जुलाइयाव बेनिफ्राय काट अफ वाइस लानानै नोंथांमोनखौहाय एग्जामाव लिंहरनाय जागोन आरो बे एग्जामा लकेलावनो जागोन एबा जन वाइसआव जागोन बेनि सायाव नेक्स्ट लेभेलाव आपडेट फैगोन देन नोंथांमोना 3200 मिटार्सखौ खारनांगोन एबियानो जा यूबियानो जा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 1600 मिटार्स खारनांगोन स' बेनिफ्राय साबजेक्ट दा साबजेक्टआ फार्स्टआवनो मेथ्स दङ सेकेन्डआव इंलिश दङ थार्डआव लजिकेल रिजनिं बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि देन आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि एबा पलिटिक्सनि सायावबो नायनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय इकनमिक्सनि सायावबो नायनांगोन रांखान्थियारि हालोदनि सायाव एन्ड जिके थाबाय जिएस थाबाय बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्सआव नोंथांमोननि स्पर्ट्सनि थाबाय बेनिफ्राय गुबुन नोंथांमोननि जि कारेन्ट स्टेटास सोलिगासिनो दं इन्डियायावहाय बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन एग्जामा एसामिस बर' बेंगलि इंलिश मोनब्रै लेंगुवेजजोंहाय नोंथांमोना आनजादखौ होनो मोनगोन आरो बे आनजादाव नेगेटिभ मार्किं गैया नोंथांमोननि एकाडेमिकनि थाखाय दङ मोजां चान्सेसआ यूबी लेभेलाव जाय नोंथांमोना यूबीआव सेकेन्ड डिभिजन मोनदों 45 निफ्राय 59 दङबा पार्सेन्टआ 2 मार्क्स मोनगोन बेखौ स्क्रिनशट खालामना ला नोंथांमोना बेयाव मोननो हादों आरो 60 निफ्राय 74.99 दङबा 3 मार्क्स मोनगोन 75 निफ्राय बारा दङबा नोंथांमोना नाम्बार 5 मोनगोन आरो बेखौ मोनोबा जोबोर हेल्पफुल जागोन नाथाय बेखौ लास्ट प्रसेसआवसो नोंथांमोनखौहाय एड खालामगोन फाइनाल मार्क्सआव स' बेनिफ्राय लास्ट टेस्ट जाबाय अरेल टेस्ट गासैबो फिजिकेल टेस्ट एग्जाम जोबनानै नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्टफोर लागोन बेयाव नाम्बार 5 दङ 1:2 मोनसे पोस्टआव सानै केन्डिडेट्स लेंहरगोन बे भाइभा टेस्टआव बेखायनो नोंथांमोना जाहाथे भाइभा टेस्टआव मोजां पारफरमेन्स होयो आरो नाम्बारखौ लायो आरो बे 1 नाम्बार 2 नाम्बार मोनबानो जोबोर हेल्पफुल जागोन बेखायनो फाइनाल स्टेजआव फैनो थाखाय नोंथांमोना नाजानांगोन स' बेनिफ्राय टोटेल नोंथांमोना यूबीआव 100 मार्क्सनि गेजेराव एग्जामाव नोंथांमोना 50 फिजिकल टेस्टआ 40 एकाडेमिकआव पार्सेन्टआव 5 बेनिफ्राय अरेल टेस्टआव नाम्बार 5 दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड एबिआव 115 मार्क्स दङ बेखौ नायना लादो देन फैबाय नोंथांमोननि बेनोसै सिलेबासखौ नोंथांमोना मोजां फल' खालामदो फिजिकल टेस्ट पास जानाल' मोना फिजिकल टेस्टनि अनगायैबो नोंथांमोननि एग्जाम दङ बे एग्जामाव मोजां नाम्बार लाखिनो हाबासो नोंथांमोनाहाय मोनगोन साख्रिखौहाय
बिनिफ्राय फैबाय एग्जामिनेशन प्रसेस दा एग्जामाव नोंथांमोना ओरैबायदि 100टा कुइसन थागोन माल्टिपल चॉइस टाइप थागोन मोनसे हाबा नाम्बार हाफल' मोनगोन माने मोननै हाबासो 1 नाम्बार नोंथाङा मोननो हागोन बेखौ बुंदों आरो टोटेल नोंथांमोननि नाम्बारा जाबाय नोंथांमोना 50 मार्क्सनि एग्जाम जागोन वेमार्सआव आरो बेयाव क्लास 9 10 लेभेलनि कुइसन दानगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया स' जोबोर मोजां एग्जाम जागोन नोंथांमोना बर'जोंबो मोनगोन इंलिशबो मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ गैया गोसोबायदि आनजाद होनो हागोन दा बेनिसिम आसाम पुलिसनि एभिइउबि कनस्टेबलआव कमान्ड' लेभेल एग्जाम गैया कमान्ड' लेभेलाव नोंथांमोना कनस्टेबल कमान्ड'आवहाय खालि नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट साइकोमेट्रिक टेस्टआवनो नोंथांमोना साख्रि मोनहैगोन दा बेनिमान फिजिकेल टेस्टआ नोंथांमोननिया जाहैगोन नोंथांमोना 33 34 गाहाम काट अफ थांनो हागौ बेनि सायाव नेक्स्टआव मोजां भिडिअ फैगोन नाथाय जुलाइआव फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट खालाम बेनिफ्राय एग्जामा नोंथांमोना आगस्ट सेप्तेम्बराव जाहैगोन 100% बे जानायनि चान्सेसा दङ स' बेनिसिम बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट